खन्थाइ जोँनि गामि। नोँनो नामा मिथिँगा रानि जारौ सिख्ला? मिथिना मोना नोँनि जोनोम सान, मिथिना मोना नोँनि बिमा बिफा आरोबाव गामि। जारि दैमानि मुं लानानै बोहैलांबाय गामि सेर सेर, लारि लारि नखर, समायना दंफां बारि। नोँ जारौनि सेराव आरोबाव गोबां माइ फोथार, गामि गेजेर गेजेर समायना लामा। आबादारि, साख्रिवाला, गुबुनारि, थोजासे बर' हारिजों बुंफबनाय समायना गामि। गैया एना एनि, बिदा फंबाय बादि गोरोबलायनाय, गासैबो धोरोमारि। नाथाय बे गामियावनो नोँ मिथिँगा रानि आरो जारौ सिख्ला दान्दिसे सम जिरायदोँमोन। जानांगौ नोँ मिथिँगा रानि जारि दैमानिफ्रायनो जोनोम मोन्नाय जोँनि गामि जारिबार।